थालायबाय 4 मे खालि जोंनि आसामजों लोगोसे वेस्ट बेंगलावबो माने भटनि रिजाल्टखौ होनाय जागोन 4 मे खालि माने भटनि रिजाल्टखौ होनाय जागोन दा बे रिजाल्टनि सिगांनो ओरैबायदि दावराव जागासिनो वेस्ट बेंगलाव माने भटनि एबिएम बक्सखौ माने सेखनाय एबा लाना हांनाय सिखाव जानाय बेफोरबायदि जागासिनो वेस्ट बेंगलाव ममता बेनार्जीआ बिथाङा मा फोरमायखो बा मा बुंखो आं क्लिप मोनसे होगोन नोंथांमोना निश्चय नुगोन बेवहाय आं बे सिगांनिफ्रायनो बिराद दावराव बिजेपि कंग्रेस बेफोरबायदि माने दावराव जागासिनो आरोना आं निउसनि गेजेरजों नुगासिनो एबा नोंथांमोनाबो नुबाय थादों थ' बेफोरबायदि दावराव जागासिनो नै दा आरो रिजाल्टआ नै बारा दिनानो गैला दिनै खानथामल'सै बे खानथामाव माने ओरैबायदि दावराव माने मैयायो ओरैबायदि दावराव जादों माने एबिएम बक्स बेखौ भटनि बक्सखौ माने सेखनानै लांनाय एबा सिखाव जानाय सीसी केमेरायाव नुदों बेनिफ्राय बे बक्सखौ इ रिक्सायाव थिखांना हरनाय बेफोरबायदि माने सीसी केमेरायाव फुटेज नुनो मोनदों आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ आं होगोन थ' आरो मा फोरमायगौ बिथांमोना थ' नोंथांनि सिगां मोनसे भिडिअ क्लिप होगोन नोंथांमोना नायलांदो थ' बिदिब्ला सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आरो साबस्क्राइब लाइक खालामबानो जाबाय थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ जय बर' आर्मि हम इसी पे आए हुए इसी के लिए ये हमारा काउंटिंग हमारा जो ईवीएम मशीन है इधर में स्टोर रूम है तो आप लोगों को जानकारी है कि नेताजी इंडोर में सीसीटीवी पे हम पाया गया और बहुत सारे जगह में कि उधर में मैनिपुलेशन हो रहा है और बाहर का आदमी आके वो खुल रहा है देख रहा है पोस्टर डायलॉग को इधर उधर कर रहे हैं और देखने का बाद मैंने जब सीसीटीवी देखा टीवी में तो मैंने सोचा मैं भी तो देख के आऊँ तो पहले तो सेंट्रल फोर्सेस मेरे को एंटर ही करने नहीं देते थे का चोरी पकड़ा गया इसीलिए वो जल रहा है उसका चोरी पकड़ा गया है हम लोग कह रहे हैं कि कैमरा में दिखा कि कुछ लोग स्ट्रांग रूम के अंदर है हम लोग नहीं पूछेंगे बीजेपी क्यों उछल रहा है